हेल' लोगोफोर खुलुमबाय सोर सोर बिफां गायनायनि बे अमृत बिक्षा आन्दलनखौहाय रेजिस्टार खालामदोंमोन बिसोरो 100 रांखौ सोर मोनगोन एबा सोर माबायदिया मोनगोन बिनि ससे भिडिअ लाबोनाय जाबाय जाय बिथांमोना खालामबाय बिसोरो मोननो हासिगोन आपडेटखौ ससे अमृत बिक्षा नायलांदो आन्दलननि बिफां गायनायाथ' जोबनानै थांबाय लोगोफोर दा नोंथांमोनाव मोनसे कुइसन आरो नोंथांमोना कनफिउज जानानै दङ बिफांखौथ' जों गायखांबाय नाथाय बे बिफां गायनायनि फैसाया राङा माब्ला हाबगोन आरो 100 थाखा हाबगोन ना 10,000 थाखा हाबगोन गासैबो बेनि डिटेलै आं माखासे नोंथांमोननि कनफिउजखौ आं बेयाव क्लियार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलाङोब्ला नोंथांमोना निश्चय बुजिगोन जे बिफां गायनायनि प्रसेसा जोबनानै थांखांनायनि उनाव जोङो फैसाखौ माब्ला मोनगोन आरो बिसिबां मोनगोन 100 थाखा मोनगोन ना 200 मोनगोन 300 मोनगोन ना 10,000 रांखौ मोनगोन गोबाङानो सानगासिनो जे बिफां फुलिखौथ' गायखांबाय एबार 10,000 मोनसिगोन फैसाखौ स' बिनि मेन रिजना मा 10,000 मोनगोन ना 100 मोनगोन ना बबे मोनगोन सोर मोनगोन आरो सोर बायदिया मोननाय नङा आरो बे लिस्टखौ नोंथाङा बहा नायगोन बहा नुगोन बोरै मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो अब्ला भिडिअखौ नायलांदो बिफांखौथ' जों गायबाय दा फैसाखौ जोङो माब्ला मोनगोन नङा होमबा आरो बिसिबां मोनगोन बिफां गायखांनायनि उनाव फैसा होगोन होननानै बुंदोंमोन फार्स्टआव 10,000 जिथु फैसा मोननो गोनां बे मोननो गोनांनि सोमोन्दैबो आं बुंगोन आरो 100नि बिफां फुलि गायग्रा साफ्रोमबो 100 रांखौथ' मोनखाथारगोन नाथाय बिनि माखासे इलिजिबिलिटि दङ जेरैहाय हमनानै ला जुदि नोंथाङा बे 100 थाखा रांखौ मोननो लुगैदोंब्ला एबा मोनगोनब्ला माबोरैहाय मोनगोन जेरैहाय हमना ला नोंथाङा जुदि रेजिस्ट्रेशन खालामनायाव माबाफोर मिस्टेक खामानि मावदोंब्ला बे नोंथांनि बे डाटाया गोजौसिम सौहैब्लाबो नोंथाङा बे रांखौ मोननो हानाय नङा माने 100 थाखा फार्स्ट माने बिफां गायखांनायनि उनाव 100 थाखा हाबगोन बिनि उनाव बिफाङा जेरै देरो बोसोरसे बोसोरनैनि उनाव 200 300 बेफोरबायदिनो नोंथांना फैसाखौ मोनलांबाय थानायनि खोथा दङ स' नोंथाङा जुदि बे 100 थाखाया जुदि हाबजेनदों अब्ला नोंथाङा बे रांखौ मोनलांबाय थासिगोन होननानै सानना लादो आरो जुदि नोंथांनि राङा हाबजेनाखै दाथ' जेनेबा रावनाबो हाबाखै दे लोगोफोर खिन्थु जेब्ला हाबगोन जुदि नोंथांनि एकाउन्टाव हाबगोन अब्ला नोंथांनि डिटेल्स गासैबो खामानियानो नोंथांना साक्सेस जाजोबदों फट' आपल'ड खालामजासिम आरो जाय बिथांमोना राङा हाबाखै स' नोंथांमोना माबाफोर मिस्टेक खालामदों जानो हागौ जेरैहाय हमना ला रेजिस्ट्रेशन खालामनाय समाव फिलआप खालामबोयै नोंथाङा मोनसे बेयाव अपसन मोनदोंमोन नोंथाङा बे आसनिनिफ्राय नोंथाङा जुदि रांखौ 100 थाखा रांखौ मोननो लुगैदों अब्ला येस खालाम आरो जुदि रांखौ मोननो लुगैयाखै अब्ला नो खालाम बेयाव मोनसे अपसन दङमोन जुदि नोंथाङा नो खालामनानै नोंथाङा आधार कार्ड होदों बेंक डिटेल्स होदों अब्लाबो नोंथांनाव राङा हाबनाय नङा मानो होनबा नोंथाङा केन्सेल माने रांखौ नोंथाङा मोननो लुगैयाखै नोंथाङा बे टार्म्सखौ नोंथाङा येस खालामाखै नो खालामदों अब्ला बेफोरबायदि रेजिस्ट्रेशन खालामनाय सुबुंफ्रा बे राङा हाबनाय नङा आरो बिसोरनाव बे सुबुंफोरनाव अके आरो लोगोसे जाय बिथांमोना येस खालामदोंमोनब्लाबो बिथांनि डकुमेन्ट साबमिट खालामनाया क्लियार जायाखै माने बे लिंक बेंक जिथु आधार कार्डजों लिंक दङ बे आधार कार्डनि लिंकखौ आधार कार्ड होआलासिनो नोंथाङा जुदि भटार कार्ड होदों अब्लाबो नोंथाङा बे आसनिनि रांखौ मोननाय नङा मानो होनबा बेयाव अपसन दंमोन अपसनालाय पान कार्ड दंमोन भटार कार्ड दंमोन आरो बायदि रोखोमनि दंमोन आधार कार्ड दङ स' लोगोफोर बेयाव बे फर्माव अनलि बेखौल' बुंनाय जादों जे आधार कार्डजों लिंक गोनां बेंक एकाउन्टखौसो नोंथाङा होनांगौ अके स' नोंथाङा बे अपसनाव जुदि भटार कार्ड होनानै भटार कार्ड सेलेक्ट खालामनानै जुदि नोंथाङा बेंक एकाउन्ट होदों अब्ला नोंथांनाव बे राङा हाबनाय नङा स' फर्म फिलआप खालामनायावबो गोबां सुबुङानो रेजेक्ट जालांजोबगोन आंनि बेखौ आङो अनुमान खालामनानै मोननाय जादों मानो होनोब्ला गोबाङानो आधार कार्डजों लिंक गैयै सुबुंफोरबो दङ आरो आधार कार्डजों मबाइल नाम्बार रेजिस्टार गैयै गोबां सुबुंफोर दङ स' लोगोफोर अनलाइन रेजिस्टारखौथ' जोङो गोरलैयैनो खालामबोबाय दा बै प्रसेसफ्राव नोंथाङा जुदि माबाफोर बेफोरबायदिनो मिस्टेक मावोब्ला नोंथांनाव बे राङा हाबनाय नङा अके लोगोफोर आरो गोबाङानो बुंदों आङो सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामनानै लायाखै बोरै डाउनलड खालामगोन बिनि सोमोन्दैथ' आं भिडिअआवनो खिथाबोगासिनो दं आरो बेखौबो बुंबावदों आं प्लान आइडि जिथु भिडिअ फट' आपल'ड खालामखांनायनि उनाव आं बे प्लान आइडिखौ स्क्रिनशट खालामनो रोङाखै आं दा मा खालामगोन आरो स्क्रिनशट खालामदोंब्ला बे फट'आ डिलेट जालांबाय बे प्लान आइडिखौ नांगौ नामा होननानै बेफोरबायदि माने गोबाङानो कुइसन सोंहरदों नाय लोगोफोर नोंथांनाव रेजिस्ट्रेशन नाम्बार दङ रेजिस्ट्रेशन मबाइल नाम्बार दङ बेनो जथेस्थ' नोंथांनाव सार्टिफिकेट
सार्टिफिकेटखौ नांथारगौ जेरक्स खालामनानै लानांगोन नामा बेफोरबायदिबो होनलायलांदों जेरक्स खालामनो बा प्लान आइडि बिनि खुनु माबा गैया जास्ट नोंथांनाव रेजिस्ट्रेसन आइडि नाम्बार दङ आरो बे नोंथांनि प्लान जुदि नोंथाङा फट'खौ साक्सेस खालामनानै आपल'ड खालामनो हादोंब्ला नोंथांनाव बे आइडिया बै गोजौसिम सहैखाबाय जुदि नोंथांना दा डिलिट खालामदों आरो नोंथांनाव बे प्लान आइडिया गैला अब्ला नोंथांनावल' नङा बे प्रब्लेमा बे समस्या गोबांनावनो थानो हागौ बाट नोंथाङा नोंथांनि रेजिस्टार जिथु अलरेडि आइडि बे गोजौआव मोनहैखाबाय बिनि खोथा गैया नोंथाङा अनलि माने नोंथांनि रेजिस्ट्रेसन खालामनायनिफ्राय लानानै फट' आपल'ड खालामजासिम नोंथाङा माबाफोर भुल मावदोंब्ला बै सिगाङाव बेफोरबायदियासो गोरोन्थि दा नोंथाङा गासिबो क्लियारलि खामानिखौ मावजोबदों नोंथांनि आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्ट होदों आधार कार्ड लिंक गोनां मबाइल नाम्बारजों रेजिस्ट्रेसन खालामदों आरो बै अपसनखौ येस खालामदों अब्ला नोंथांनो सार्टिफिकेटनि गोनांथि गैया आरो प्लान आइडिनि गोनांथि गैया अट'मेटिकलि नोंथांनि नामा गोजौसिम रेजिस्टार जाहैखागोन अके लोगोफोर आरो जुदि नोंथांनि बिअल' दैदेनगिरि लिडारफ्रा नोंथांनि आइडि नाम्बार बिदों अब्ला नोंथाङा अबियसलि बे सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामनानै ला होननानै बुंदोंब्ला नोंथाङा लानो हागोन आरो बे खामानिया मोनसे दंबावो जाय सुबुंफ्रा दिनैसिम सरकारनि एबा गभर्नमेन्टनि जेबो आसनि मोनाखै न' मोनाखै बायदि बायदि रोखोमनि जेबो मोनाखै अब्ला बे सार्टिफिकेटखौ देखायनानै माबा मोनसे सरकारनि आसनि एप्लाइ खालामोब्ला सरकारा बेखौ एक्सेप्ट खालामगोन बा बेयो माबा मोनसे मोनगोन होननानै फोरमायथिदों बाट बेबो नंगौ खिन्थु जोंहा माने नैबे दा प्लान्टेसन जिथु बिफां गायनायनि प्रसेस खामानि बे जोबनानै थांबाय दा खोथाया रांनि बेलायावसो फैदों बेफोरनि सोमोन्दै आं उनाव आरो मोनसे आपडेट लानानै फैबावगोन जे नोंथाङा मा एप्लाइ खालामबा सरकारनिफ्राय बोरै हेल्प मोनगोन आरो बे आइडि नाम्बारा नोंथाङा मायाव खामानि होगोन बिनि सोमोन्दै आं उनाव सावरायगोन नेक्स्ट भिडिअ अके दा रांनि खोथायाव फैदों दा राङा जाय बायदि सुबुङा मोनगोन बिनि सोमोन्दै आं खिन्थाखाबाय आरो जाय बायदि सुबुङा मोना बिनि सोमोन्दैबो आं खिन्थाखाबाय लोगोफोर गोबां सुबुङानो साफ्रोमबो सुबुङानो गोबाङानो माने फ्रायानो गायजोबदों बिफांखौ बाट फ्रायानो साफ्रोमबो बे बिफांखौ मोनजोबनाय नङा मानो होनबा गोबाङानो गोरोन्थि मावलांदों आरो रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव जेब्ला बिफां गायनायनि प्रसेस जेब्ला सार्भार डाउन जानानै गोबाङानो खामानि मावनो मोनाखै आरो आपल'ड खालामनो हायाखै बा माने बायदि रोखोमनि प्रब्लेम जानानै थादों बे बिथांमोनाबो बे रांखौ मोननो हानाय नङा लोगोफोर ओरैबायदि माने प्रब्लेम जाय बिथांमोना माने अलरेडि साक्सेस माने 100आव जेनेबा 50%आ मोनगोन 50%आ मोननाय नङा आरो मानो होनब्ला जोंहा गोबां प्रब्लेम जालांदों गोबां समस्या जालांदों बे आसनिनि माने जुलाइनिफ्राय लानानै नैबे सेप्तेम्बर माससिम जोंहा माने रावबो साक्सेस खालामनो हायाखै माने बेफोरबायदि बिफां गायनायनि बेलायाव स' लोगोफोर जाय बायदिया मोजाङै साक्सेस खालामनो हादों आरो जाय बायदिया साक्सेस खालामनो हायाखै बे मोननाय नङा आरो जाय बायदिया साक्सेस खालामनो हादों बे रांखौ माब्ला मोनगोन नङा होमबा माब्ला मोनगोन बेखौ टेनसन जादों आरो बेखौ आं खिन्थागासिनो जेब्ला मोनसे फर्म फैबावगोन लोगोफोर मोनसे फर्म फैबावगोन बे फर्माव नोंथाङा गासैबो नोंथांनि बे फर्माव आरो गोबाङानो बुंदोंमोन ना आं बेंक एकाउन्ट होआखै बेंक नाम्बार होआखै आंनि फैसाया बोरै हाबफैगोन बेंक डिटेलखौ आं होनोनो मोनाखै आरो गोबाङानो बेंक डिटेल होदों आरो गोबाङानो होआखै जाय बिथांमोना बेंक डिटेल होआखै बेफोरनि थाखाय आरो मोनसे फर्म फैबावगोन जाहैदों बे फर्माव जोङो फिलआप खालामना होनांगोन माने जोंनि बे फर्मजों लोगोसे जोंनि आधार कार्ड आरो प्लास जोंहा बेंक एकाउन्ट नाम्बार जेरक्स खालामनानै बे फर्मजों लोगोसे होनांगोन बिफांखौ आं गायदों आरो बे फर्मावनो जुदि नोंथांनाव आइडि नाम्बार दङब्ला बे आइडि नाम्बारखौबो होनांगोन बा रेजिस्ट्रेसन नाम्बार बा नोंथांनि मबाइल रेजिस्ट्रेसन जानाय मबाइल नाम्बारखौबो नोंथाङा होनो हागोन माने बै पर्टेलाव वेबसाइटआव गेवखायो रेजिस्ट्रेसन नाम्बार होनाय लोगो लोगो नोंथाङा फांबेसे बिफां आपल'ड खालामदों आरो खैथायाव आपल'ड खालामनाय खै थारिखआव आपल'ड खालामनाय बै गोजौनि पर्टेलाव नुजाजोबखायो लोगोफोर जोंहा प्लान आइडिखौ गोनांथि इसिबां इम्परटेन्ट नङा जाय बिथांमोना प्लान आइडि दङ अके थिगानो जाय बिथांमोना गैया टेनसन लानाङा नोंथाङा जुदि साक्सेस मोजाङै खालामनो हादोंब्ला आरो बे फर्म फैनायनि उनाव जों फिलआप खालामखांनायनि उनाव बे गोजौआव दैथायहरनायनि उनावसो जों बै गोजौआव चेक खालामबावगोन चेक खालामनायनि उनाव जाय बिथांमोना बे फर्मखौ हरदोंब्लाबो फैसाया हाबफैगोन बे नङा बे फर्मखौ हरखांनायनि उनाव चेक खालामबावगोन चेक खालामनानै भेरिफाइ खालामबावगोन खैथायाव हरदों आपल'ड खालामदों खैथा बेफोरबायदि गासैबो डिटेल्सखौ चेक खालामखांनायनि उनाव अके जायना अके बिथांमोनासो फैसाया हाबफैगोन बे 100 राङा बिनि उनाव जायनाव हाबाखै साननानै लादो बिथांमोना निस्सय माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय दैथायहरनो हायाखै बा माबा मोनसे प्रब्लेम जादों बा बिथांमोना अपसनखौ सिलेक्ट खालामाखै येस आरो न'नि अपसनखौ अके लोगोफोर स' 100 थाखानि खोथाखौसो आं बुंगासिनो जुदि नोंथाङा जुदि 100 थाखा जुदि गासिबो अके जानानै 100 थाखा हाबफैबाय अब्ला नेक्स्ट बोसोर नोंथांनाव 100 200 300 बेफोरबायदिनो हाबफैबाय थागोन दानिया फैदो 10,000नि खोथा
10,000 रांखा जोङो साफ्रोमबोनावबो हाबगोन नामा बे 10,000आ हाबा लोगोफोर बे 10,000आ साफ्रोमनावबो हाबा बियो आइजो माहारि आसनि जितु सेल्फ हेल्प ग्रुप बा आंगनबादि जिखुनु आइजो माहारिनि थाखायसो नाथाय बे बिफां फुलि गायनायजों बे 10,000जों लेनदेन गैया बाट बेयाव सरजाबफानाय जादों माने बेखौ मेनसन खालामफानानै बेखौ लाफादेरनाय जादों बिफां फुलिनि मेन फैसाया हाबनायाथ' 100 थाखासोमोन लिरनायावनो दङ गासिबो रोखा रोखा दङ फार्स्टआवथ' बे 10,000 हाबगोन बिफां फुलि गायनांगौ होननानैथ' बुङाखैमोन 100 थाखा दङ बेयाव लिरनायानो दङ गासिबो रोखा रोखा स' 10,000आ बे गेजेर ससेनिफ्रायसो फैदों बे 10,000खौ लाफादेरनाय जादों माने आइजो माहारिनो बिफां गायनायनि जाय आइजो माहारिया जाय बिफांखौ गायदों बिथांमोनावबो बे 100 थाखाया हाबगोन बाट बे 10,000आ बिथांमोननि एक्सट्रा आसनि माने बियो माने बिफां फुलिजों मेनसन खालामना लाफानाय जादों स' बे 10,000 रांनि जिथु फर्म बे फर्मआ बे अक्ट'बर मासावनो फैगोन जाहैदों जाय बिथांमोनाव बे फैसाया हाबफैगोन बे फर्माव फिलआप खालामना होनांगौ बे फिलआप खालामना होनायनि उनाव बेयाव आधार कार्ड लोगोसे नोंथांनि बेंक एकाउन्ट जेरक्स खालामनानै बे फर्माव होनांगोन बिनि उनाव दैथायहरगोन गोबां आइजो माहारियाबो बेफोरबायदि सेल्फ हेल्प ग्रुप दङब्लाबो बिथांमोनाबो बे बिफां गायनायखौ प्रसेसखौ फुरा खालामजोबनो हायाखै सोरनाबा 10 जन ग्रुप दंबा सोरनाबा साबाल' जादों सोरनाबा 7 जन जादों सोरनाबा 6 जन जादों थिग बेफोरबायदि रावबो बिथांमोनाबो साक्सेसफुल जानो हायाखै आरो गोबां सेल्फ हेल्प ग्रुप गोनां आइजोफोरनावबो दाबो आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों सोरनाबा लिंक गैयाबो जानो हागौ गुबुन गुबुन नाम्बारजों रेजिस्ट्रेसन खालामदों गुबुन गुबुन नाम्बारजों गुबुन गुबुन एड्रेस होनानै जेरै हमनानै ला आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों बा बेंक एकाउन्टजों लिंक गैयाब्लाथ' बे प्रसेसखौ जों खालामनो हाया जुदि जोङो बेखौ खालामो अब्ला जोङो न'नि अपसनखौ सेलेक्ट खालामनो गोनां जाहैयो स' बेफोरबायदिनो गोबां माने प्रसेसनि बेलायाव बिथांमोनाबो बे खामानिखौ साक्सेस जानो हायाखै स' बिथांमोननि जुदि सेल्फ हेल्प ग्रुपआ जुदि साक्सेस जानो हायाखैब्लाबो 10,000खौ बिथांमोना मोनगोन बोरै मोनगोन होनना बुङोब्ला मोनसे फर्म फैगोन बे सेल्फ हेल्प ग्रुप साफ्रोमनिबो माबाखौ बे आसनियाव बेंक एकाउन्टखौ जुदि होनाय जायाखैब्लाबो बै फर्मजों लोगोसे नोंथाङा बेंक एकाउन्टखौ जेरक्स खालामना होनांगोन आरो लोगोसे नोंथांनि आधार कार्ड आरो लोगोसे नोंथाङा बे 10,000 थाखाखौ लानानै नोंथाङा मा मावगोन बिनि सोमोन्दै नोंथाङा खिन्थानानै बेयाव फिलआप खालामनानै हरबानो थ' बे 10,000 थाखाखौ बे आइजो माहारिया बेखौ मोनथारगोन आरो बे बिफां फुलि गायनायजों बै 10,000 थाखा मोनगोनजों जेबो सोमोन्दो गैया जाय आइजो माहारिया 10,000 थाखा मोनगोन बे बिथांमोना बिफां फुलि गायनायनि प्रसेसा जायाखैब्लाबो बै 10,000खौ मोनखाथारगोन आरोखि खिन्थु जाय बिफां फुलिखौ गायदों बे 100 थाखानि जिथु बे बेलायाव जुदि सिंगेलै बानायदों जाय ग्रुपनि आउट जेनेबा आदार इनस्टिटिउसनेल बेफोरबायदि क्रिएट खालामदों जुदि बिसोरना साक्सेस जायाखैब्ला बे 100 थाखाखौ बिसोरबो मोननाय नङा आरो आइजो माहारियाबो सेल्फ हेल्प ग्रुपआबो जुदि बिफां गायनायनि प्रसेसआव बेफोरबायदि मिस्टेक खालामदों अब्ला आइजो माहारियाबो बे 100 थाखाखौ मोननाय नङा खिन्थु 10,000 रांखौ जोङो हौवा माहारि बा बेलेग आदार इनस्टिटिउसनेल ग्रुपनि बेरेखा जाय बानायदों बे बिथांमोना बे 10,000 थाखाखौ मोननाय नङा आरोखि अके लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जानांगौ आरो दा बिनि लिस्टखौ बोरै नुगोन नोंथांमोना जे आंनाव फैसा हाबगोन ना हाबा बैनाव हाबगोन ना हाबा बिनि लिस्टखौ बोरै नुगोन होनोब्ला दा बे वेबसाइटआव गैथ'आ बे लिस्टआ जाय बिथांमोना बिएलअनि दैदेनगिरि जाय सेल्फ हेल्प ग्रुपनि जाय दैदेनगिरि जाय लिडार बे बिथांमोनाव बे लिस्टआ मोनफैबायबो जानो हागौ बा मोनफैगोन थाबैनो आरो बे नोंथांनि बे जिथु फर्म बे फर्मआ अक्ट'बर मासावनो मोनफैगोन अके लोगोफोर आरो नोंथाङा मोनगोन ना मोना गावनो चेक खालामनो हायो बोरै चेक खालामगोन बिनि सोमोन्दै आङो नेक्स्ट भिडिअ आं लाबोगासिनो नोंथाङा गावनो चेक खालामनो हायो बोरै खालामगोन अके बिनि